घुस लानानै फिन हमजादों पुलिस मावख'गिरि। पुलिस मावख'गिरिजों लोगोसे सासे हमगार्डखौबो हमो जाख्लग्रा बेरेखा हान्जाया। हादरसानि गुबुन गुबुन बिफानजों लोगोसे पुलिस बिफानावबो जाख्ल'नायनि हेंथायै हादरसा सोरखारा गोख्रों राहा लाबोदों, नाथाय थेवब्लाबो खायसे जाख्लग्रा आखुनि साख्रिआवलाफोरा सोलायनो हायाखै जाख्ल'नाय आखुखौ। बेबादिनो दिनैबो आरोबाव सासे पुलिस मावख'गिरिजों लोगोसे सासे हमगार्डखौ घुस लानाय समावनो भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हान्जाया हमो। बरपेटा सदर पुलिस थानानि हमजानाय पुलिस मावख'गिरि SIUB निजामुद्दिन भुयाया सासे सुबुं आरो बिनि नखरनि सोद्रोमाफोरखौ दायनिफ्राय रेहाय होनायनि मुङाव 5,000 रां लानाय समावनो जाख्लग्रा बेरेखा हान्जाया हमनो हायो। SI निजामुद्दिन भुयाजों लोगोसे घुस लानायाव लोब्बा थानायनि थाखाय बे थानानिनो हमगार्ड लालचान आलीखौबो हमो भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हान्जाया।